खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आनन्दराम बरुआ केश एवार्ड 2022 मायथाइनि थाखाय जायफोर फरायसाफोरा इलिजिबल बिथांमोननि थाखाय डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एडुकेशन आसामनिफ्राय नटिस फोसावदों नटिसनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफोरा 75 जौखोन्दो आरो बेनिफ्राय बांसिन जौखोन्दो मोनदों बिथांमोन 22,599 फरायसाफोर जायफोर आनन्दराम बरुआ केश एवार्ड 2022 नि थाखाय इलिजिबल बिथांमोननि मादाव 1,060 फरायसाफोरा बान्थानि थाखाय दासिमबो रेजिस्टार्ड खालामाखै नङाब्ला बेंक डिटेल्सखौ जमा होआखै आरो 2,548 फरायसाफोरा रेजिस्टार्ड खालामदोंब्लाबो बिथांमोननि बेंक डिटेल्सखौ गोरोन्थि मोननाय जादों बेनिखायनो सा 1,060 फरायसाफोर आरो सा 2,548 फरायसाफोरखौ फिन मुं बेंक एकाउन्ट नाम्बार बेंकनि मुं बेंकनि ब्रान्चनि मुं आरो आईएफएससी खौ जमा होनो थाखाय खावलायहरदों अफिसियेल वेबसाइट माध्यमिक.assam.gov.in आव थांनानै आनन्दराम बरुआ केश एवार्डआव क्लिक खालामनानै फैगौ 1 सेप्तेम्बरनि गेजेरावनो बेफोर गासैबो डिटेल्सखौ जमा होनो थाखाय खावलायहरदों मख'नो गोनांदि सा 1,060 आरो 2,548 फरायसाफोरनि फारिलाइयाव नोंथांनि मुङाबो दंना गैया बेखौबो माध्यमिक.assam.gov.in आव थांनानै नायहैनो हागोन आरो जुदि नोंथांनि मुङाबो फारिलाइयाव दंब्ला गोख्रै नोंथाङाबो बिनाय डिटेल्सफोरखौ 1 सेप्तेम्बरनि गेजेरावनो जमा होनो नांगोन गसाइगाव महकुमानि सराइबिलाव सासे आइजोखौ दायनिनि सन्देह खालामनानै बुग्लिनाय जाथाय बे जाथाया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सराइबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मजाति गामियाव जादों दायनिनि सन्देहआव बुजानाय आइजोनि मुङा नियति राभा आरो फिसायनि मुङा दलेन राभा जाथायनि सायाव नियति राभानि फिसाय दलेन राभाया फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव पुरहित नीलकमल राभाया बिथांमोन बिसि फिसाय अदेबानि नियति राभा आरो दलेन राभाखौ मन्दिराव लानानै थांदोंमोन बेनि उनाव पुरहित नीलकमल राभाया नियति राभाखौ दायनि होनानै फोसावदोंमोन आरो बुनो थाखाय रायजो राजाफोरनि आखायाव गथायनानै होदोंमन जाथायखौ होबथानायनि थाखाय नियति राभानि फिसाय दलेन राभाखौबो सोबादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफोरजों बुजानायनि उनाव नियति राभानि थासारियाबो गाज्रि जादों उनाव जाथायनि सोमोन्दै नियति राभानि बिदाया पुलिस थानायाव खौरां हरनायाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिस हान्जाया नुजाथिफैदों आरो आइजोखौ रैखा खालामफैदों नाथाय दायनि फोसावनानै रायजो राजानि आखायाव गथायनानै होनाय पुजारीखौ पुलिसफोरा हमनानै लांनो हायाखै रिपर्टनि बायदिब्ला पुजारीखौ लांनो नागिरनायाव पुजारीया पुलिसनि सायावबो त्रिशूलजों गाग्लोबनो नागिरदोंमोन जायनि थाखाय पुलिसफोरा त्रिशूलखौ पुलिस थानायाव लानानै थांदोंमोन बेयावबो पुजारीनि त्रिशूलखौ लायनो थाखाय लोब लोब सुबुंफोरा पुलिस थानाखौ बेंखनहैदों जायजों पुलिस थानायावबो दुंहाव थासारि सोमजिदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायाव सावरायनाया जागासिनो दं नाथाय माब्ला गामिफ्रा दाजाबजागोन बिटिआर गोरोबथा जानायनि 2.5 बोसोर बारलांबाय दासिमबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामिफोरा दाजाबजायाखैबो आरो दानख'जायाखैबो जायखौ लानानै रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां साननाय फैदों बेराफारसेथिं गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायाव गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायाव सोरखारजों सावरायनाया जागासिनो दं गामिफोरा जेसेबां दानख'जागोन बेनिफ्राय बांसिनै दाजाबजागोन गहपुरनिफ्राय सिमुलगुरिसिम गामिखौ सोस'नो थाखाय थांखि लादों नाथाय बबे गामिखौ बिटिआरआव सोनाय जागोन बेखौ सावरायनायनि गेजेरजोंसो रोखा खालामनो हागोन होननानै बुंथिदों गबिन्द बसुमतारीया लोगोसे बुंथिबावदों दि भारत सरकार आरो आसाम सरकार मोन्नैबो सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ गोसो गुदुङै मावगासिनो दं बेनि अनगायैबो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सायाव बिथां गबिन्द बसुमतारीया बुंथिबावदों दि रायजो दानाया उननि खोथा सिगां सिमाखौ थिग खालामनानै लाग्रोनो नांगौ नाथाय दानि थासारियाव रायजो नांगौ होननाय थासारि फैथ'वाखै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबखांनायनि उनाव थासारिया मा थिनो बेनि सायावसो सोनारगोन होननानै बुंथियो एमएलए गबिन्द बसुमतारीया क'क्राझार जिल्ला स्पेसियेल कर्टआ गोनांथार राय फोसावदों जिनाहारि खालामनायनि दायाव सानिदुल इस्लामखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि स्पेसियेल जाजनि बिजिरनायाव फोसावदों बे रायदानखौ थांनाय 2019 मायथाइनि 7 जुलाइ दानाव 10 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन सानिदुल इस्लामा जोबथेसालिनि साजा फोसावनायनि सायाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि सोरखारि उकिल मनजित घोषआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2019 मायथाइनि 7 जुलाइआव बेलासिनि 3:35 समाव 10 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आ न'नि उनथिंजाय मोसौ खानो थांदोंमोन बेयावनो दुथां सानिदुल इस्लामा उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामदोंमोन बे जाथायनि उनावनो उन्दै हिन्जावसा गथ'नि न'खरनिया सानिदुल इस्लामनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव गसर होदोंमोन बेनि उनावनो बेनि सायाव केसआ सोलिगासिनो दंमोन क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि स्पेसियेल जाज
जे क'चनि बिजिरनायाव दा सानिदुल इस्लामखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमानाबो फोनांबाय आदालतआ। रायखांनो गोनांदि दुथां सानिदुल इस्लामनि बैसोआ 20निफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन। आसामनि सोरखारि मावख'गिरिफ्रा सानब्रै केजुवेल लिभ मोनगोन। बिमा-बिफा आरो बिहाव-बिखुनजोखौ नायहैनो थाखाय बे सानब्रै केजुवेल लिभखौ मोनगोन। फैगौ 2023 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 9, 10, 11 आरो 12 बे सानब्रैयाव केजुवेल लिभखौ मोनगोन। बेनि थाखाय आसाम सोरखारा आसाम केबिनेटआव थांखि लाखाबाय। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै अदालगुरिनिफ्राय भैरबकुन्द थांनाय लामायाव धनस्री दैमानि सायाव आरसिसि दालां लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होबाय। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे दालांनि लावथाइया फ्राय 300 मिटारनि बांसिन जागोन आरो 34 कौटि रांनि बानायनाय जागोन। फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गेजेरावनो धनस्री दैमानि सायाव लुनो आखायाव लानाय बे आरसिसि दालांखौ आबुं खालामनो नाजागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बे दालाङा आबुं महर मोनोब्ला अरुणाचल प्रदेशनि टावांसिम थांनाय लामायाबो मोगथां महर मोनगोन आरो खम समनि गेजेरावनो सौहैनो हागोन होननानैबो फोरमायथिदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसालिनि सायाव बिथाङा बुंथिदों दि रायजोआव 4,000 हाइ स्कुलफोरखौ जौगाखांहोनो थाखाय 10,000 कौटि रां बाहायनाय जागोन। खामानिया माबोरै आरो बबेयाव मा जागोन बेनि सोमोन्दै सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो रायजो राजाफोरनो मिथिहोनाय जागोन होननानै बुंथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि फैगौ 7 सेप्तेम्बराव क'क्राझाराव केबिनेट मिटिं जागोन, जेराव गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों बिटिआरनि लामा आरो दालां बानायनो थाखाय रां होबावनाय जागोन। सिगांनि समाव बिटिआरनि लामा आरो दालां बानायनो थाखाय गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों 500 कौटि रां होनाय जाखादोंमोन होननानैबो फोरमायथिदों आरो बेनि गेजेरजों बिटिआरनि लामा दालांनि जेंनाया सुस्रांजागोनखौ आसा खालामो होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बिटिआरआव थानाय मोनजिनै एमएलएनि बियाबफोराव मोनफ्रोमबो बियाबाव 25 किल'मिटार लामा बानायनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। रायजोआव फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय रायजो सोरखारा थांखि लानायनि हेंथायै काहिलिपारायाव थानाय डाइरेक्टरेट अफ प्राइमारि एन्ड सेकेन्डारि इडुकेसन अफिसनि मोखाङाव सोमावसारदों आसाम तृणमूल युथ कंग्रेसआ। सोमावसारनायखौ हेंथा होनायखौ लानानै आसाम तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपन बरा बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोनहा सोमावसारनाय हाबाफारि लानो थाखाय आरो गोसोखां बिलाइ गथायनो थाखाय पुलिस कमिशनार आरो डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसननिफ्रायबो गनायथि लाखादोंमोन, नाथाय सोरखारा पुलिसनि गोहो बाहायनानै सोमावसारनायखौ हेंथा होदों आरो गोसोखां बिलाइखौबो गथायनो होआखै। नाथाय सुबुंखान्थियै सोमावसारनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं, बेखौ रावबो होबथानो हाया होननानै बुंथियो बिथाङा। थांनाय मेट्रिक आनजादाव सासेबो फरायसाफोरा उथ्रिसारनो हायै गासै गं 34 फरायसालिफोर आरो फरायसालिफोरखौ सरजाबनायनि मुङाव गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय गासै गं 195 फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लानायनि हेंथायैनो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादोंमोन होननानै फोरमायथियो रिपन बरा बिथाङा। लोगोसे जाय समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ रायजोआव मा सोमोन्दो लेङो अब्ला बिमाय जानानै उन्दै फरायसाफोरनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिबान गैला नामा होननानै सोंथि खालामो आरो आसाम सोरखारा फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थांखि लानायजों उन्दै फरायसाफोरनि इयुनखौ फोजोबस्रांनाय जागोन होननानैबो बुंथियो। आसाम सोरखारनि फरायसालिफोरखौ बन्द खालामनायनि जि थांखि बेखौ आसामनि जारिमिनाव माब्लाबाबो बावनाय नङा होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि जानाय सिगां गोलाव सम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिमोन। बिथाङा बै समाव फरायसालिफोरनि जौगानायनि खामानि मावनायमोनब्ला दिनै फरायसालिखौ बन्द खालामनायनि थासारि फैनाय नङामोन होननानै बुंथिदों आरो फरायसालि बन्द खालामनायजों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि थानाय समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फेलें जादों, बेखौ फोरमायनाय जादों होननानैबो बुंथिदों। बिथांमोनहा बुंथिबावदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि थानाय समावनो बांसिनै ब्रेन ड्रेन अदेबानि आसामनिफ्राय गुबुन रायजोआव सोलोंथाइ लानो थाखाय थांदों। बिल्डिं आरो फ्लाइअभार बानायबाल' मोजां गिबि मन्थ्रि जाया। जुदि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सासे मोजां गिबि मन्थ्रिब्ला आसामनिफ्राय गुबुन रायजोआव फरायनो थांनायखौ फोजोबनो नांगोन आरो गुबुन रायजोनिफ्राय जोंनि आसामाव सोलोंथाइ लानो थाखाय फैनाय जानो नांगोन होननानै बुंथियो। आसामाव फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थांखि लानायनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि सायावबो खुद्रिनानै बुंथियो दि डक्टर रनज पेगु बिथाङा ट्राइबेलफोरनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन, नाथाय दिनैनि सानाव बिथाङा ट्राइबेलफोरनि जि मिजिं दंमोन बेखौ मावफुंनो हायाखै, जायखौ लानानै ट्राइबेलफोरा लाजिनाय मोनदों। जुदि डक्टर रनज पेगुआ गावनि मर्यादाखौ लाखिनो हायाब्ला मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनांगौ आरो ट्राइबेलफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावफैनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। थांनाय 5 बोसोरनिफ्राय फारियै आइजोफोरनि हेंथायै क्राइम जानायाव गासै भारतनि मादावनो आसामनि रेटआ बयनिख्रुइबो बांसिन। नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर'नि बायदिब्ला थांनाय बोसोराव आइजोफोरनि हेंथायै क्राइम जानायनि रेटआ आसामनिया 168.3।
जेराव नेशनेल रेटआ 64.5ल'। NCRBनि डाटानि बायदिब्ला आसामनि उनाव दङ दिल्ली जायनि रेटआ 147.6 बेनि उनाव दङ उड़िसा 137.8। मख'नो गोनांदि बे क्राइमनि रेटखौ मोनफ्रोमबो 1 लाख सुबुं अनजिमानि सायाव बिथा खालामनानै दिहुननाय जायो। बे लेखायै थांनाय बोसोराव आसामाव आइजोफोरनि हेंथायै क्राइम जानायनि रेटआ 168.3। गासै 29,406 केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 12,950 केसआ फिसाय नङाब्ला नखरनि सुबुंफोरानो हाराहास्ति खालामनाय। बेनि अनगायैबो 5,866 केसआ लांखारनाय, 1,948 केसआ गथ'साफोरनि सायाव बायदि बायदि रोखोमनि इनाय खालामनाय आरो माखासे। रिपर्टनि बायदिब्ला आसामाव थांनाय 2017 मायथाइयाव आइजोफोरनि हेंथायै क्राइम जानायनि रेटआ 143.3, 2018 मायथाइयाव 166, 2019आव 177 आरो 2020 मायथाइयाव 154.3। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।